तो बेनो जादों गेट तो एसे सिङाव थांसै जादों बर्नगाव पास्टरेट नङालै जोंलायलायगोन आरो बेयाव नामा ओमफ्राय बेबा बबे मोनसेया दायो नामफोरखौ होथ'वाखै बिसोरो मानोना दायो नै सासेया गाखोखाबायानो फन दानगोनांगोन हेल' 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 नै जोंना आदैयाबो सिनायहरबाय बोरै गामिनि दन नै नाय लोगोफोर बिराद बिउटिफुल खा मानसिया खिन्थु सिंगोल नायलाय सिंगोल नै हेल' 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 सानजौफुनि गाहाम हामलायनायाव नायरि सिबिनायखौ नों दा बयनिसिमबो जासि हरग्रोनाय जाबाय थ' दायो आङो थांगासिनो बोरिगाव जेराव 111th एनुवेल BBC एनुवेल कनफारेन्स जागोन थ' बेयाव आङो देखायहैगोन थ' बेनो जादों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे बोरि गामियाव जागोन आरोना थ' बेयाव आङो थांगासिनो थ'दो बेयाव जेनेबा हबाया जागोन 30, 31, 1 आरो 2 फेब्रुवारि थ' बेनिखायनो बेयाव थांसै प्रिपेरेसना बेसेबां मा जाखो बेखौ नोंथांमोननो देखायनो नाजागोन थ' बेनिखायनो नाजागोन थ' बेनिखायनो थांसै बिना लेट खालामै थ' नै आंहा हिर' हन्डाजोंनो थांसै पालसार आरोना थ' थांसै आरो जेने तेने पालसाराबो बाइग्रेबलांबायलै उपाय गैया थ' बेयाव थांनानै जोङो नायनोसै बेसेबां आवगायलांखो चलिए थ' लोगोफोर जोङो थांसै चलिए ट्रेव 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 कालभार्ट डेमेज नै नुबाय दा हनै बिसोर आसोल मोनसे माथो बेयावनो ब्राथ' हा बेनो गेरुवा बेराद हाद्रि जाना दङलै गेरुवा गामिनि बर' सिख्ला मेगन बेस्रांनो मेगन बेस्रां जानाय नङा हाथाय गोजानो गेरुवा नामा हाथाया गोजा जागोन नामा थ' नै बेजों मेनजों थांगोन दायो ओरैजाय एसे पेन्डेल नायहैसै आरोना थ'लाय नै बेजोंबो पेन्डेल आरोना थ'लाय बेजोंनो थांग्रोनोसै माथो बेयाव गेजेराव मानि न'ब्रा बेलाय आङो देखायगोन ओरैजाय थांगोन र' दायो बिसोरनि गामियाव थांग्रोनांगौनो एसे मा ओंखाम जाहोगोननो ओंखाम जाना फैखाबाय आरो बेदर दोङोनो बेदर दोङोबाथ' होख्लायखागोनानो रायख'वालाय बेदर दोङोबा ओंखाम जाया बुंगोन नामा उदैया फुलबाबो जाखागोन गारायाव गैया बेदरखौबा हले होबाय बे पाउडाराबो गोसो मानसिनियावसो एखेबारे नै लाइट्स आप कमिटि ओइलाय BBC डाइनिं हल ओइ BBC डाइनिं हल आरोना थ' बेनो जादों लाइट्स आप कमिटि हनै बिसोरो कारेन्ट डिपार्टमेन्ट कारेन्टखौ मेनटेन खालायगोन आरो बिसोरो ओमफ्राय आच्छा ओमफ्राय अबावथो लांगासिनोब्रा ओइ हरैजाय लांगोनदां नै लेडिस इउरिनेल बेयाव डाइनिं हल जागोन नालाय माथो बिसोरबो हाद्रिसो जाहोगासिनोब्रा आंखौलाय संखांबायानो दां नै एखेबारे रेडि जागासिनो पेन्डेलफोरा नायदो दानाबा होबाय आइदै बेनो जादों बायगुनबारिनि पेन्डेल नै जागासिनोआनो ओइलाय दे बेनो बायगुनबारिनि आरोना बायगुनाथ' गैथ'आ दायो बायगुन माने फान्थाव ओइसो भिडिअ'आ फान्थाव बारिसो जागोन माथो से फान्थाव बारि हामालै बिदि बुंनो से नै ओमफ्राय सेंग्राफोरा मेंबाय दा बिसोरो ओइलाय बेसो दा नै
आमजुलि पास्टरेटनिफ्राय इयो आमजुलि पास्टरेटनि बेनो जादों बरामजुलि इनिफ्राय नै बे हेल' हेल' बेनो जादों मैदेरखुलि बाप्टिस्ट चार्च माथो मैदेरनि माबा बानायनांगौमोनलै सावगारि एसे हाबसै र' तो नै जेनेबा पेन्डेल सिङाव हाबोबा तो बेनो जादों थानाय न' आरोना तो ओरैजाय लेडिस थानो हागौ ओमफ्राय बेयाव जेना जेन्टस थानो हागौ आरोना ओमफ्राय बेनो जादों जेना ओंखाम जानाय जायगा आरोना ओइलाय जेनेबा बेयाव ओंखाम जागोन आरोना ओमफ्राय ओरैजाय जेनेबा संग्रा ओमफ्राय नै ओरैजाय जेनेबा बे खाथियावनो वाशरुम आरोना टयलेट नै माने बिराद सलिड बानायखायो आरोना टेनसन गैया तो दायो ओंखाम जाग्रोनोसै ओंखामाथ' जाखांबाय मा होनो जाखांबाय दायो नै दा थोरसिफोरखौ बेबायदि गारगोन आरोना नै बिराद क्लिनलिनेसखा ओमफ्राय नै बेथ' जाबाय वाशरुम तो बेनो बे BBC कनफारेन्स जानाया ओरैनो बेबायदि माने जायगाफोरखौ लेथ्रा खालामना गालांगोन बेबायदि नङा हायोबा जोबनायावबो माने हबा जोबखांनानैबो आङो भिडिअखौ माने बानायनो ट्राइ खालामगोन आरोना बोरै क्लिनलिनेसफोरखौ मेनटेन खालामो दायो नै रेडि जागासिनो मानोना दिनैनो जादों 28 तारिख बारा गैलानो 30 तारिख माने 30 तारिखनि मोनाबिलिनिफ्रायनो स्टार्ट जासिगोन प्रग्रामा ओमफ्राय नै फुरा देगासिनो जोंहा नामाबो बेना बासिरामखा ओमफ्राय बासिराम जोहोलाव खोनाखादों दा बासिराम जोहोलावनि खोथाखौथ' तो no terminé Basiram तो Basiram में नेवता पे हाँ तो मासे Basiram नेवता को ताबन में धाद्रा से होरते मा आलेना 111 बছर एनुअल कॉन्फ्रेंस रे जतो को हजो में गगो बाबा बेसरा मिश्रा को बहा को आर अबु सेरेंडर नंदे अबु मंडली के हजो में दाका को जम लेगे ना नंदे हेकाना गिरजो कुदुम चुरगी ओइलाय बेनो गिर्जाया नै बासिरामजों हागोन नामा सानतालियावबो 108 खासो मिथिबायना ओमफ्राय नै गिर्जा न'आ बेनो जादों आरोना बे गिर्जा न'नि उनथिंजायनो बे मामोन आमजुलि पास्टरेट आरो आङो बे दस्रा पास्टरेटफोरखौबो एसे देखायगोन र' नायदो तो बेनो जादोंमोन मैदेरखुलि बाप्टिस्ट चार्च ओमफ्राय नै बिनि अपोजिटआवनो बेनो जादों बरामजुलि बाप्टिस्ट चार्च ओमफ्राय नै ओरैजायबो गासिबो पुरा माने बानायगासिनो आरोना तो बे रेडि जासिगोन नै गासैहाबो माथो बिराद टेन्ट हाउस दंखायो माथो गामियाव बेबायदि हाबा जाबाथ' टेन्ट हाउसनि दरकारानो गैया गामियानो पुरा बानायनो हागोन नै बेनो जादों बे बबे मोनसे गामिमोन बियो दाउदै गामि मोनजागोन नोंथांमोना बेयाव फैयोबा दाउदै मोनजागोन दा आलासिफोर फैयोबा बेनो जादों दाउदै गामिनि ओमफ्राय बे मोनसेयालाय मा गामिनिमोनथाय मा गामिनिमोन बियो हा मा गामिनि निचलिसिं आरोना ओमफ्राय नै ओरैजायबो थांबाय बेफोर गासैनो माने मामोन आमजुलि पास्टरेटनि सिङाव थानाय मण्डलिफोर आरोना 18 टटेल 18टा नै बेनो जादों तो बेनो जादों बेयावनो आमजुलि पास्टरेटनि ओमफ्राय बेबायदिनो गोबां पास्टरेट दं नालाय तो गासै पास्टरेटखौबो एसे देखायनो नाजागोन र' ओमफ्राय बेजोंलाय बेथ' गिर्जा न'नि माबायाव सोलिगासिनो खामानिया तो जोङो ओइथिं एसे बेरायना फैसै बेजों थांला बेथ' जादों गिर्जा न'नि ओइ फ्रन्ट साइडनिफ्राय माबानोसै माथो हनै माथो एन्जरनि माबा दंसोयो बेयाव र' आङो ओइ मेननिफ्राय देखायनो ट्राइ खालामसै आङो र' आयदै तो लोगोफोर तो दायो आङो सफैबाय बोरिगाव तो बेयावनो जागोन हबाया नै बोरिगाव मा बोरि माने साइड दै बोहैयो ओमफ्राय बे गोजौखायनो बोरिगाव नामा बे दाथ' दुब्लि गेजेर नालाय आरो माथो बुंनो बेथ' बोरिगावनिनो जाबाय आरोना
थ' थलाय जोङो आवगायलांसै ओमफ्राय मा मा बानायगासिनो आङो देखायलांसै थ' चलिए थ' बेनो फार्स्टआवनो मोनग्रोगोन भलन्टियार्स पइन्ट भलन्टियार्सफोरा बेयाव थागोन बिनि उनावनो नै इउज मि डास्टबिनफोरखौ बिराद बरियाहैनो बानायना दोनखादों ओमफ्राय बेलाय मानि बिल्डिं जाखोब्रा है माथो बिफाङाबो बिराद मोजाङैनो दोङो ओमफ्राय नै बे साइडआवबो नायनोसै बेखौ नायनोसै माथो मा खावलायनाय बयबो दाखोर गारनाय आब्रुथिखौ मानिनानै सभा थिलिखौ साखोन सिखोन लाखि आरो गावखौनो आगानसे सोलायनायाव लांदो गोजोन्थों ओइ माथो टाइगार साखोन सिखोन माने साफा साफि आरोना आबौ थ' बेफोरबो पेन्डेल जाबाय आरोना पेन्डेल माने गामि गामि फैगोन नालाय बिबिसिनि आन्डाराव गोबांथार पास्टरेट दं मोनबेसे पास्टरेट दंथाय 14 ना 15टा पास्टरेट दं दांलै ओमफ्राय बे मोनसे पास्टरेटआवनो 15टा 16टा 18टा 19टा गाहाम मण्डली दं आरो थ' नै बेनो जादों टि स्टल थ' आङो ओंखारबाय थाला मिन्थिबायना ओंखारबा एसे टाइमा माबा जागोन नालाय ओमफ्राय फैयैनो सिदा जुदि फैयोब्ला नै बेनो जादों मेन गिर्जा न' आरोना थ' नै बेयावनो एखेबारे माबाफोरखौ फरमेटफोरखौ होखाबाय बिराद मोजाङैनो नै नायदो ब्रिज बेलगुरि आम्बागाव बर्नगाव नावहेरुवा पार्किं बेफोरो साइडफोरखौ होखाबाय आरोना थ' ओइलाय बेखौ मेन गिर्जा न'खौ बानायगासिनो आरोना गिर्जा न'आ एबार औवानि नङा माथो पुरा लहानिसो थ' बिनि अपोजिटआवनो सिदिनो जुदि साहा लोंनो गोसो जायोबा ओरैजाय फैजागोन आरोना सोर दंफैयोथाय बेयाव हनै सोरबा मन्थ्रिसो दंफैयो नै रेस्ट हाउस जिरायसालि थ' बिसोरनि पुलिस खाथिथ' थांथ'ला एसे बे साइडआव थांसै आरोना सोर फैदों फैयाखै बेबा थ' बेफोरावनो दखान फैयै हनै ओरैजाय दखान नायदो दखान बेबो फ्रुट स्टल हनै बेयाव हनै बिराद बरियाहै बैग्रि ओमफ्राय मालै बियो नारें गोदै बेफोरखौ मोनगोन आरोना ओमफ्राय नै लावदुम फिथा जि फिथा नांगौ मोनजागोन आरोना हनै लिरनाय दंखायो उसके बाद पहले साहा लोंनोबा सिगां फार्स्टआवनो टिकेट दानग्रोनांगोन कुपन नामा मादै कुपन दानग्रोनांगोन बिनि उनावनो जिरायहैबानो मोनजागोन आरोना हेल' हनै जोंना आदैयाबो सिनायहरबाय ओमफ्राय नै टि एन्थाब मोनगोन दावदै फिथा लावदुम घुगनि पकरि बन केक दिनै बेफोर दं आरोना थ' उनावलाय आरो उनाव आइटेमसा बारायलांगोन नामा आरो ना बेफोरनो बारायगोन ना एन्ड हियर वी हेभ नै लोगोखौबो नुबाय बोरै गामिनि दन हेल' मोजाङानो नै नाय लोगोफोर बिराद बिउटिफुलखा मानसिया खिन्थु सिंगोल नायलाय सिंगोल हनै दे अफ खालामसै दे र' साहा हटेलाव फैदोंब्रा साहाखौनो एसे लोंनानै थांसै थ' नै नायदो उनावथ' बिराद भिर जाखागोन दासो एसे खालि आरोना नै नायदो स्टलाबो एखेबारे गिदिरथार ओइस बाप्रे बेसेबां गोजानाव लाबोगोन आरो आंखौ बेयावनो जनोसै